जों साइमार नांनाय ताकुरो लांमा काइसा चौबा करी लांमा मो थांजा गया अवन बाय तिनि चिनोरा हानन बिले थुनि दबो हे चिनि अरेबल चिनि एमएलए थाइथांगा बेले नांमानि को जों अर खरनि जनप्रतिनिधि दंगो लुकुबाय चंजा जोंनि गार्जियन के जों चंजाक दंगो याबा तिनि चिनि दोहानि हामबरेन बागै चिनो आमसे लुकुनि हामकरान बागै बंसा सामु खलाइजा हेने जों कपजे दंगनो तिनी ओ ब्लॉक चेयरमैन होते से मोंसा एक्सेप्ट खाइजे क्या आवन बगे तिनी तुमुनो तिनी न जुन बोलो फर्स्ट एंड लास्ट वार्निंग वो तुमु जने तिनी जन प्रतिनिधि निंगै तिनी तंग नारे हकै दुस कांगो जुन के बो तबा को खाइने बगे सुन बाय गो नाय आवन थाने म जुगो ओबा चिनी जत लुकुनि हांग्रानि बगे जों खरनि जनप्रतिनिधि जों तिप्रामा थानि जों एमएलए तिप्रामा थानि ईएम या जों सारा रामचंद्र गारि लुकुनि ईएम सारा तिप्रानि जों ईएम आवन बगे जों दिने जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रका जि लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिने अधिकार दंगो तिनी थाने जरा गोबां रिपोर्ट फैका जेतेबो स्राय साना मुजुंगा हाइजे विलेज कमिटी नि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन बाइस में चंगने जिनि एडिसनि जे रायजा तिनो चंगजागो विलेज कमिटी बा एडिसन रायजा तिनि विलेज कमिटी स्नामजागो याबा तिनी बरो फान तंग हिने स्टेट तिनी पावर तंग हिने बरो तिनी जिनि अधिकार बरो तिनी बाइल खाइदंगो आवन बगे जों इलाका तंगया जों रामचंद्र गारि लुकुरो जों जत थाजे खर जेवै जिनि दफाने बगे हांग्रान बगे जों बसका चबा अंखनान बगे जों जत तियारन जा तै दिनि उंजांगा कै जों तेबो चबा कत अंखरा बगे जों जत लुकुरो तियार मातंगाय जिनि दफा हांग्रान बगे और बगे थाने में तुम थाने जरो जिनि और ब्लॉक चेयरमैन चौंका ब्लॉक चेयरमैन तिनि चौंका काम को ब्लॉक चेयरमैन तंग बे चौंग जिनि लुकु हांग्रानि बगे ब्लॉक चेयरमैन तंग चौंग जिनि आम सयो दफानि बगे जिनि सामुं तांजान बगे जिनि आम सयो लुकु डेवलपमेंट तांगान बगे याबा जिनि ऑनरेबल एमएलए तंगो आंनि सागबाय तंग एमडी औरनि एमडीसी तंगो याबा तिनि जों रिक्वेस्ट रमाने परेबो तिनि ओ ब्लॉक ते कुन रेस्पॉन्स जों माया याबा अब सानन बुंगो तिनि बरो टेप टेप खलायै रेगा बागायो रेगा सामुं खलायलायो याबा तिनि चिनो जे चंगजा लीडर संग कुन बरो रेस्पॉन्स रिया याबा अबन सानन बुंगो तिनि चिना आमसयो रामचंद्र गारि ये थांगाय बखा सावो जों अरन जनप्रतिनिधि जों फेस खलायो जि गोबांमा 6 इयर्स एबव जिनि अगरा दंगो बरो ऑल पेंशन माने बंगनि राइट्स दंगो याबा तिनिबो गोबांमा आमसे थांगाय आं बातामाया सारिन जौ याबा जों अबन बरि पोजिशन होबो बरो कुन रेस्पॉन्स या यो बिसि खानामा कमस ताखुरो बरो खखो गई आं आईपीएफ दिखायो आं बीजेपी खलायो हिनो अम हाइकर खखो बरो बीपीएल सनाबो बनो बातारियो अमया पार्टी थानै फाइनाय